हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरनाय जाबाय। लोगोफोर दिनैहाय जोङो थांगासिनो दङ गुवाहाटीयाव। लोगोफोर गुवाहाटीयाव मानो थाङो होनोब्लाथाय जोङो स्कुलनि माखासे बुक्सफोर लायनो थांदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय जों दायो थांगासिनो दङ। ओमफ्राय दायो नै जोंहा फिसाज्लायाबो गोबादोंमोन, गोबानानै जा दलद जाबाय लोगोफोर। ओमफ्राय खनसे गोबाखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दलद जाबाय, उन्दुनाबो सिखारनानै ओमफ्राय गोबाखाबायबो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो दं आरोना। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो लेखा लायनायजों लोगोसे बहा बहा बेरायनाय जायो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जों खनसे हाबानि सिगां मामा नोंसोर हाबा जानायनि सिगां बिदिनो फैदों। বন্ধ করো, শশী না এসে जायाखै र' फेन्सि बाजारनिफ्राय जों मा लाखो देखायनोसै। कुर्ता लाबाय आरो आइखौ देखाय, आइ माबाखौ मा दङ स्पर्टिं गांथाम लाबाय नै, बे गांसे आरो बे गांसे, ओमफ्राय नैबे गांसे। बिनि उनावहा जोङो आरो मा लादो नै जोंहा प्रिन्सेसनि पेन गांसे लाबाय। ओमफ्राय नैबे जाबाय जारौनि गांथाम लादो, गांथाम। इनिफ्राय गैला ना आरो मा दङ? अ बे मा स्टोर बेयो? बिपि स्टोरनिफ्राय जोङो मददनि थाखाय गस्ला मादि मोनलाय गस्लाया?
Aneh mama này lấy lên này mắm bị lại. Này bia. Ago na muna yo damo yo. Ago na. Này giờ mong đợt sari nó khai bos lên này. Sabai. Pen bia hap pen. Okay. लेखाखौ नै आंना बोराया बिनिफ्रायनो लायदों ओमफ्राय जों नेगासिनो दङ नै लेखा जाबगासिनो दङ खोमा ओमफ्राय जोङो गारियावहा जिरायनानै नेबाय थाबाय आरोना लोगोफोर जा बरिं बासोबायमोन नेनो ओमफ्राय ओंखामबो उखैबायमोन लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो ओंखाम जानो थांनोसै ओंखाम जानो फैबाय जोंहा हटेलाव मामा नै मरदाबो माम जासिगोन Mam jagan mama nih mam jagan nggak jagan mama Mihi क्या फैन दिया ऑप्शन दरा उसका रेस वाला मामला mam jansi ना nih gosla guta mana geu sebe dia mana maina khunni gam gobaबायना बै थि बारसो मोनायावनो जादों बेबायदि iya bikin enggak nanti enggak sih namanya jangan lupa terus Visit any nearby retailer. Sorry. Oh. Bicara. Bersabay moroda. On aspects of electricity bill can take away your home knowledge. Energy introduces India's first AC with Energy Manager Plus. Just tap on the app and fix your electricity bill limit, optimize energy consumption, and save big on electricity bill. Energy Manager Plus AC, you decide your bill. Bego por gede nang mbak. गारि थाव सोदों लोगोफोर ओमफ्राय नै आंना मदद जाया मामायाबो उन्दुलांबाय ओमफ्राय नै जोंहा जारौआबो उनथिंजाय उन्दुलांनो ओंखारबाय दां जा गोजान लामा ना लोगोफोर बरिं जायो ओमफ्राय नै उन्दुलांबाय जोंहा मददाबो ओमफ्राय नै बिथिंजाय फैयै फैयै दसे रेस्ट लाफैबाय माने जोंनि मंगलदै बारनानै माने गारि गाखोबाय थाबाय एसे बरिं जायो नालाय ओमफ्राय एसे बार जाबाय आरोना ओरैनो जोंना टाइमा 4:30 जाखाबायमोन लोगोफोर बेनिखायनो दसे बाहेरायाव ओंखारनानै बार जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव आरो जोङो न'आव थांफिनसै आरोना लोगोफोर जा गोजान लामा थांबाय नालाय ओमफ्राय आंना फिसालायाबो खननै गाहाम गोबाखाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो गिदिंबोफिननानै जा मोजां मोनबायदां आरोना जि नै बिफाजों गेलेदों लोगोफोर ओमफ्राय
मा होनो खननै गाहाम गोबानानै दुरबल मोनबायदां ओमफ्राय ओंखामबो एसे जाबाय हटेलावहा दालिजों ओंखाम एसे दौनानै ओमफ्राय एसे देहाखौ मोजां मोनबाय खोमा ओमफ्राय दायो नै फैनायावहा जेबो गोबाबोआसै आरो जेबो डिस्टार्ब खालामासै ओमफ्राय मोजां फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो दसे थानानै न'आव सहैसिगोनानो आरो 5टासोआवहा ओमफ्राय फैनानै लोगोफोर नै किताबफोरखौ बेयावनो दोनथ'जोब्बाय आरो न' सिङावनो ओमफ्राय जाबस्लाबनाबो दोननो हायासै नालाय ओमफ्राय अखानायैनो समबारावहा माने स्कुलाव लांजोबखागोन नालाय बेनि थाखायनो बेयावनो दोननाय जाबाय आरोना लोगोफोर